बेलाथि नादों खासिबारनि गुमै जायो नैबेबो खाफुर फुरा एखेबारे गुमै जायो खास गुमैथार नैबे लड' बालन्दाखौनो होनजायोसै ना वाव ना वाव बरिया वाव लागाव नों बेसे गोबाव संखो बेखौ ओरैनो मिनिट हिसाबै घन्टासो जाबाय नामा घन्टा बारबाय घन्टा बारबाय औ घन्टा बारबाय नंगौ नैबेखौ नैबे नाखौ मिस्टार बिजय ब्रह्म संनाय जादों ना बिजय ओरैनो बेसे गोबावनिफ्राय संखो नों बेसेबांखौ आधा फोमोनबाय आधा फोमोननानै दा बेलाथिजों आराम लाथा लाथा संसिगोन आरो औ ओमफ्राय बेसे गोबाव लाखो बियो संनाया 20 मिनिट 25 मिनिट जाबाय 25 मिनिटाव नों बेसेबां हाबाय न' हाबाय बरिया दा बेयाव होगासिनो नोङो बेयाव गोथां दासो होब्र'दों होमबा टाइम नांबावगोन दे ओइ बेलाय मा हा बियो मा गोसा बुं दाल इसको कितना टाइम से बना रहा है हाँ पिछले 2 घंटे से बना रहा हूँ तो अच्छा होगा शायद ना टेस्टी होगा ना बहुत अच्छी है अच्छा है ठीक है वाह जोंनिया नै डेन्जार जायो बियो मियायै अमा बेदरखौ गन्थङाव गोलोमबाबो गाराखै थिखिना जाखादों हाखायो बियो जानो मिथिबाय ओरैनो बेसेसो जाखो नोङो फवा पास आधा केजि जानाय जाबाय मैया खेबसेयावनो जाबाबो जोबा नामा बेदरा जोबा जाना मानो नै आरो जाबावसिस नै सासो मेलावबाबो हाबावा नों मा रोगाबाय थादों दै बथल रोगादों दै बथल मबेथो बेलाय दै बथल नै ओंखाम जानायाव होगोन बेखौ नै माबा मोनसे संनो नागिरदों बेयाव ओरैनो थाव सामब्रामल' संख्रि होगासिनो दं मा एवनो नागिरदों नोंथाङा गोथाव जागोन नालै नों संनाया मालाय संबाल'सो गन्थङाव गोलोमबाबो गारायो नों मा संदों नोङो जेबो संनाय जायाखै नायग्राल'सो नायग्रा माबा नामा नोङो संनाय खावनायनि मेनेजार नामा नोङो मेनेजार नङा मेनेजार नै बिथांखौ होमबाथ' मेनेजारा फंसेबो बाथ्रा बुंनाय जायाखै बेदरा मोनब्रै जागोन दिनै मोनब्रै माने माबायदि मडेल बेलाय बे मडेला बेले बेले रुनायबो थागोन आरो हारा हुरा जरा जरा रुनाय सुपबो थायो ब्रयलारा एक्सट्रा जागोन दै औ बे गन्द्राय मोनजागोन बेखौ मा खनायावसो लाङो नामा बिसोरलाय बेनो गन्द्राया जामार नोङो बयलार एवबाय थादों नंमारगौ बे बारा बुंदों गन्द्राय माइखौबो बिनिया मालायनिया 40 थाखा मनबा 80 थाखा मन बिनिया नंमारगौ बेयो
बारा बुंबा बिराद सुथु बियो स्लेस्लुट गन्द्राया नोंखौ बिराद स्लेस्लुट होनदों फिसालानि बिहामजो नामायबाय दानो मोनाखै नालाय किसकुसल' बुंदों बे मानसिया नंमारगौ नङा बियो दाखालि माया हा अमा खोमाया मोनथ'वाखै हांना दोनदों खामफ्लेगोन माथो लुबैबाय नामा नोंथाङा सावथाल बेदरबो दं एन्जर बेदर अ सावथालफोरनि थाखाय एन्जर बेदर दं ओमफ्राय बर'नि थाखाय अमा बेदर दं हारसानि थाखाय हारसानि थाखाय फारौ दं ओमफ्राय बै बिहारि नेपालि बिहारि नेपालनि थाखाय बोरमा दं माखौ जानो माखौ जानो गांजेमा फ्राय लास्टाव गोलोमबाबो गारनाय नङा जारा लाब्रा एवो बियो बिराद गोथाव एवो बुंस'नो हाया खाथ्रालै बियो लाब्रा एवनायावबा लेंहरनो हागोन बबेबा गामिनिया लाब्रा एवनो रोङाबा बिथांखौ लेंहरनो हागोन गोरोंखायो बारा लाया 150-150ल' नै बेदर गोदागासिनो वाव लागाव बालिगाव बिथाङानो केप्टेन बायदि बेदर गोदानायाव बेदरखौ खैथा गोदाखांखो नोंथाङा खैथा नालाय बेदरखौ खैथा नङा अमाखौसो फाग्ला औ माबा अमाखौ खैथा गोदाखांखो दायो माथाम गोदाखांबाय माथाम एबारनिया खै केजि जाखो सुवाखैना 1 केजि बारगोनदां न' बारगोन माबा केमेरा खामग्रायानो माबा सावथालनि जौसो लागोननो बिराद लांलाय लाबोलाय खालामबाय थायो सावथालनि जौ खाथ्रा बियो मालायखौ एरसन एरब्रुनो बिदिनो मालाबा ओइ मा सिगांफोरावथ' रायजोजों बुजाखांबाय बियो बिदि एसन एब्रं खालामबाय थानायनि बुजाखांबाय बियो मेसिनावनि फिसाजो फुवा गारजानायखौ सोरो केमेरामेना गोराबाय खिन्थु सोर गिदिंमोन बेयाव बे रामेश्वर लाब्रा एवो बेबो एसे गोरोङानो मानसिया सेंग्रासो खिन्थु बोराय साननाङा रावबो लरहानै एवखांबाय आरो नै लरहासि दंबावो गोथाव जायोना जाया बरिया मैयाथ' सोलालायदों मानसिफ्रा माखोलै लाब्राखौनो एकदम बेदरखौ जालायाखै लाब्राखौ लाबोग्रो होनलायो बेदरखौ साइडआव दोननानै मोजां न' होमबाथ' गोथाव बेदरखौ बाद दोनबावदों आरो औ बेनोसै आरो आंनि रिपर्टआ थेंक इउ गोजोनथोंसै बिदिनो मालाय गामियावबो एवहैनो हाजिरा मावहैनो मोनथोंसै एवनो ओरैनो बेसेबांसो लागोन नोंलाय हाजिरा मावहैबा हाजिरा 500 जायो आरो औ औ औ एसां लाया बारा लुबैया ओहो नैबे जों नैबे जों गामिनि थुमा खाम संनायाव एक्सपार्ट डेन्जार सङो बियो गोथांबो जाया ओमफ्राय गेफेबो जाया नै मावख्रुबो बियो ओरैनो खै टिपसो संखो संबाय टिप मोनबा संबाय टिप मोनबासो ओरैनो माबाफोर गाज्रि जादों नामा नोंनि संनायाव गाज्रि जायाखै मोनसेबो गाज्रि जायाखै बरिया जाजोबदों ना गासिबो जाजोबो नों बेलेग गामियाव लिंहरबा थांगोन ना थाङा लिंहरबाथ' थांनाय नायाखै थांनायाथ' थांगोन ना थाङा लिंहरबा लिंहरबाथ' थांगोन गारनायाव गैया गारनायाव गैया दे संग्रा मानसिखाना औ औ गारनायाव गैया दे दे नोंसोरलाय सासो ना दालि साबो दालिबो थगायो नोङो नोंसोरो
दालिया गोथाव जादों आरो इयो इयो दालियाव दालि मोजां मोनो बिथाङा दालि बेदर जालायलाया बिथाङा बेदर जाया बे दालिया जेबोना आलासिफ्रा फैबाय दै एखेबारे रानरान बिराद फाइन जादों दालियाबा होबाबो जाया बेदरखौ बेदर नांलायलाया दालियानो बेदर खामनो जाबावासै बियो सुरुबनानै खामफोरखौनो बावगारलांजोबो बियो मिथिबाय औ नंमारगौ बेदर होबा थालाङोसो दालिजोंनो जाथारो बिराद गोथाव मोनखानायसो बिथाङा सारगोन जायो बेंगालर रेस्टुरेन्ट नैबे आरो लद' बियो दालिखौ खेबसे संगासेयाव 6 बार 7 बारसो गेलास साखियाबा मालाबाबो थाया बियो थानो हाया बियो आरो नंगौ बे बेलेगाव थाया दालियावनो थायो साखिनो मोननायनि थाखायनो खाथ्रालै बियो दालि साखिनायावबाथाय लाखाबाय दा न'खौ नै लाखाबाय दा